न'आव खेबसे फन खालामनि र'। अबाव फन खालामनो रिसार्जआनो जोबना होबाय माथो आंनिया। दहाय सोनो नागिरदोंमोनानो आङो नाथाय बावनानै सोनाय जायासैना। नै दानि बावैसो जोब्बाय। बोरै फन खालामनो दा? दखानावलाय सोनो हागौमोन हानाया। सोथ'ला दे दसे उनाव थांसैयानो आं न'आव। थांसै र'। जाबाय अनसुलिनो मेथाइ लांनि र'। बा फैसा दं खोमालै बिनि बेगाव लाना खारनोसै रहर बेगखौ। खाथियाव रावबो गैखाया लाना खारदोब्रा। गैया साला फाफिया खारबाय। रावबो मानसिबो गैया होसोनोबो। सानैसो दंमोन बिसोरबो ओरैनो नायनाल' दङ। होसोआसैयानो। मा जागोन दा आं न'आव बोरै थांनो एथ' गोजान लामा। फैसाबो दंसाबोमोन। गैला थांजोब्बाय गारि भाराबो गैला आं दा बोरै थांनो। मबाइलनि रिसार्जआबो जोबना होबाय। दिनै मानो इसेबां गाज्रि आंनि दिना। मा जागोन दा आं बोरै थांगोन। फाफि सिखोआ साला। मा जागोन दा आं बोरै थांमारनो। मबाइलाव रिसार्ज थानायमोनबाबो एसे बेलेग खोथामोन। एसेबां गोजान लामा आंथ' थाबायना थांनोबो हानाय नङा। इसोर मा जाबावगोन आंहा दिनै। सानसेबो बेफोरबायदि जाफेराखैमोन। दिनैसो रिसार्जआबो जोबना होनांगौ ना। बेलाय माथो बिबारिसो खोमा। बिबारि नोङो? नों गाबदों मा जादों? फोजोंसार सासे मानसि आंनि बेगखौ खावना लांबाय। मा? औ फोजोंसार आं दा न'आव बोरै थांगोन दे। एसेबां गोजान लामा थाबायनाबो थांनो हाया। फाफि सिखावा आंनि बेगखौनो खावना लांबाय। मबाइलावबो रिसार्ज गैया। नै दानि बावैसो जोबदों। आंहा दिनै दिनानो गाज्रि। फाफि सिखावा साला एम्फौ नांगोन। आंनि बेगखौ खावना लांबाय। भाग्य मोजां आं दिनै बे बेगाव जेबो डकुमेन्टस दोनाखै। ओरैनोबा दोनोमोन आं दिनै गारबोदोंमोन। साला आं नुनांगौमोन आथिं साथिं सिफायना दोनगौमोन। रावबो मदद खालामथारासै होनबा नोंखौ। रावबोआनो गैया। सानैसो दंमोन बिसोरबो ओरैनो नायबायसो दङ। छे ओरैनोसो नायबाय दङ माबायदि मानसि बिसोरो थै। औ एसे फैसा दंमोन आंना बेगाव। दे नोंखौ आं दोनहैगोन दे। नाङा फोजोंसार नों आंखौ दोनहैनाङा। बिबारि नोंनि आखायाव दा थाइसेबो फैसा गैयाबा बेगखौनो लांबायबा सिखावा। नों दा बोरै थांनो दे आं दोनहैयाबा। नाङा दे फोजोंसार। मानसिफोरा नुबा मा सानगोन। गाज्रि सानगोन। माखौ गाज्रि सानलाबायनो। लागैबा फोजोंसार नोङो हागौबा आंनो 200 दाहार हरथ' फैसा। आं नोंनो दिहुनना होगोन दे। अ बिदिबाबो जायो। फैसायालाय आंनियावबो 300ल' दङ दंनाया। आंबो फैसा लाफ्लाङासैना। आंना लोगो दंना बेखिनियावनो रुम भारा थायो। आं ओरैनो खबर लानो फैदोंमोन। माने एसे लोमजाबाय दङना। होमबा दा मा जागोन आं बोरै थांगोन दे। आं दोनहैगोन दे। आंबो दिनै फैसा लाफ्लाङासै। बावदोलै आङो लाबोनो नागिरदोंमोन। फैनो गोनाङाव बावना थाबाय। दे जेबो नङा आंनो दोनहैगोन दे ससे। बाइक लाबोखादों आङो। माने आङो लोगोनोसो आपेल लांनो फैदोंमोन र'। फैनायाव न'निफ्राय जेबो लाबोआसैना। आपेलखौनो आधा किल' बायना होनोसै। माने फैसा गैयाना सेरसे बायनोबो। 300ल' लाबोफ्लांदों। न'आबो गोजान जायोना बेनिफ्राय जोंहानिया। दा आरो गारियावबो थाव सोनो दङ। दा नोंखौ थांनाय बाजैनो दोनलांगोन दे नों टेनसन खालामनाङा। लागिबा नों ससे थाबायना थांबानो जाबाय। आं नोंसानि न'सिम थाङा। नोंसोर गामिसिमबो थाङा। मा जागोन दा न'आव बोरै थांगोन आङो दा। फारसेथिंजाय फोजोंसारा दोनैबा सोरबाफोर जुदि नुबा गोरोन्थि सानगोन ना। माने एसेबाबो गाज्रि सानगोन। सन्देह खालामखागोन आंनिबा। नाथाय दा थाङाबाबो जाया। बिथिंजाय आखायाव थाइसेबो गैया। फाफि सिखावा लांबाय बेगखौनो। दा फोजोंसारनियावबो फैसायानो गैयाबा। माथो सानबाय थाखो नों गिदों न'? मानसिफोरजों गाज्रि सानजानो गिदों? जेबो गिनाङा आं नोंखौ ससे दोनहैगोन। नङाबा नों बोरै थांगोन दे। बेयावथ' नोंखौ रावबो मददबो खालामखानाय नङा आरो सिनायहानाय मानसियानो गैया बेयाव। आंजों थाङाबा नों दा सोरजों थांगोन दे एथ' गोजान लामा। नोङो बै दखानखौ नुदोंना? बै दखानाव जिरायथ'। आं आपेल बायनानै लोगोनो हैना फैनि। दसेनो फैगोन आं। 10 मिनिटल' ने नोङो। नों जेबो टेनसन लानाङा। आं नोंखौ नोंसोर गामिसिम दोनहैया। लागिबा नों गामिनिफ्राय थाबायना थां। दे जागोन दे अब्लालाय माथो खालामबावनो आरो उफाय गैया। दे
दिनै सानसेखिनिखौ लोगो सानना लाबानो जाबाय आंखौ। दे थाथ'नाय, आं दसेनो फैगोन। बैयाव जिरायना थाथ' दे। जागोन दे। माथो दैसो गांसोबाय। दैखौबोथ' गुसुखौनो लोंनो होआ, गुदुंसो। आयु हाबाब, माला दे आं थाबायनो हागोन। गुमारि गग्लि मोनाबो दिनै हाथायाव थांदों। गोबोरखि मोखाङाबो गैया। आबा मोखाङाव लाग्रायाल' दङ। माथो हाथायाव थांनानै दाबो सफैला। आंनो दै होनांगौ ना मा होनांगौ गियान गैया। थाब फैनांगौ बिसोरो। आबा मोखाङाव लाग्रा, आबा मोखाङाव लाग्रा, ओजों फैलाय। माइलै आयै? आबा मोखाङाव लाग्रा, दै गांसो गारदों आंखौ। थांनाय एसे दै फुदुंना लाबोनाय। दै फुदुंना लाबोनांगौ? आंलाय माथो आरो अर जरायबावनांगोन? गुसुखौनो लोंलै आयै, जेबो नङा। दैखौनोलाय आरो अबाव फुदुंबावनो? अर जरायलाय माबा जरायलाय, धुइ गुसुखौनो लों, जेबो नङा, आं होफैनोसै। नाङा आबा, आंखौ डक्टरा दै गुदुंखौनो लोंनो होबाय दङ। दै गुसुखौनो लोंनो होखायाखै। एसे फुदुंना लाबोदे आबा। गुसु लोंबाथाय सानाय सुनाया बारा जागोन आंनिया। गुसु लोंनो होथाराखै। धुइ, डक्टरनि खोथाखौनो लाबाय थायो नामा? मालाबा समाव नोङो गुसुबो लोंनांगोन आरो, अबावथ' दै गुदुं मोनबाय थानो। गेसबो गैया, गेस थाबाबो बेलेग। गुसुखौनो लों, जेबो नङा, आं गुसुखौनो होफैनोसै। नाङा दे आबा, बिदिबा नाङा। आं गुसु लोङा, आं गिनाय मोनो। दा नै गोजां बोथोरजों सानाय सुनायफोरानो बेसेबा बारासो जागासिनो आंहा। गुदुंसो लोंगौमोन आं दैखौ। धुइ, गेस थाबाबो बेलेग खोथा। अर जरायनांगौ मा जरायनांगौ आं हाया होनदों दे। लोंनोबा गुसुखौनो होफैनोसै आं, आरो लोङाबा था। दे नाङा दे, अब्लालाय बादोंबालाय। बै गुमारि मोनाबो दाबो सफैला, साला फाफ्लिफोरा। बिमाया गोलैना दं न'आव। गांनाय उखैनाय जेबो मिन्थिया बिसोर साला। फैनाया दाबो बिसोर न'आव। नोंनिया फिसाजोआ जेबो गियानानो गैयाबा, बै आनैनियाबो जेबो गियानानो गैया। साला बेमारि सासे दङ न'आव गोलैना, बिदि नागारलाङो। थाब फैनानै नोंनो मा दै फुदुंना होफैनो हाया नामा? गियान गैयाहाय आबा, गियान गैथारा। हिनजाव मानसि जानाबो एसेबो गियान गैया। आं थांसैलै आयै, लोङाबा था नोङो। लोङा आबा, आं दै गुसु लोङा। था होनबा थांसै आं। गेसबो गैया, गथ'आ बेनिखायनो बायो। अबावलाय आरो सेंग्रा गथ' जरायगोन, दै फुदुंगोन। जाला गुमारि। सिख्ला मानसि जानानै जेबो गियानानो गैया। मोखाङाव लाग्राया जाबाय सेंग्रा मानसि, बिसोरनिया बाखानाय थाखायो। आरो बिसोरखौ मावा होनबाबो समायो, बादों होनबाबो समायो। नाथाय बिसोरखौथ' समायाना। साला बिसोर दाबो मानो सफैला? बिमानि गांनाय उखैनाय मिन्थिया? बिदि गालांदों आंखौ बिसोरो। थैगोन, बिमा गैयाबा थैगोन र'। नै दा बिमाया साननैसो गोलैना थानायावनो फंफ्ला जाबाय, जेबोखौनो मोनजायाखै। बिफायाथ' बिफायानो, गोबोरखि मोखाङा सालारि। आयौ हाबाब, अराव दाव साना होखादों बाला। मिन्थियाहाय माला हामगोन दा। बिदि बिसिनायाव बेसे थाबाय थानो। गसंनोबो हाया, थाबायनोबो हाया, बेरायनोबो मोनला। बरिं, मबाइलबो गैया बाल। बिजुलि, उर्मिलायालाय? उर्मिलाया खिनो थांदों। दिनैलाय मानो नोंखौ एथ' हेन्डसाम नुदोंहाय आंलाय? मोखाङाबो सिल सिल जादों माथो नोंनिया। नंमारगौ दे बिजित, नोंखौ दिनै जा हेन्डसाम नुमारदों आङो। हगार, मा खालामलाबायदों बेफोरखौ? उर्मिलाया नुबा मा जागोन? आयौ, उर्मिलायालाय मानो नुनो दे, बे खिनो थांनाय मानसियानो। मानो नुवा? फटनो फैफ्लांना होबा मा जागोन? दे नुबायानो दे, माथो जागोनखाय? माथो गाज्रि खामानि मावदोंखाय? आं गोबादोंल'सो नोंखौ। गोबानाया गाज्रि नङा नामा? नोंना लोगोआ जुदि नुफ्लांबायोबा मा सानगोन लासिं सिंनो? जेबो नङालै सना, नों मानो एथ' नुजानो गिदों? बेलाय खिनोसो थांखादों लेट्रिनाव। बिजुलि! मायो उर्मिला? आंलाय ओरैनो बाद्दा होनायानो नोंसोर सानैखौ। बा मालाय अनज्लायलायबाय थादोंमोन। आंलाय मानो एथ' गोसायै गाख्रबखो सानदों। मायबासो जादों सानदोंमोन आङो। खिखांबाय नोङो? औ, खिखांबाय। बाबा आंखौबो खिनोसो ओंखारबायहाय। ओइ नोंसोर सानैया थाथ'दे, नोंसोर सानैया रायज्लायथ'नाय। आङो खिनो थांनि र'। दे उर्मिला, नों गुमैजों रायज्लायबाय थाथ'नाय। आंखौबो माबा खिनोसो ओंखारबाय। औ दे थां, दानो खिना लाखा। आयौ, दा हराव आरो खिनो ओंखारबा एसे प्रब्लेम जागोन। थांनि र'। बेफोरखौ मा नुदों आङो बिजि? बुन्दा मारा साला बैथा। सिरि सिरि इउसो जाखुमाबाय दं नोंसोरो। लिसना उर्मिला, सिरि सिरि बुं, खोनाजोबगोन। आं खिन्थु जोंबाय दे बिजि। नोङो नोंनि हिनजावजों नों
बेबो आं थानायाव नों माने हिनजावखौ अनमारो आरो ना देहानि सोमोन्दो लाखिबाय थायो नों हिनजावजों दा आं थासान्दियाव गार्लफ्रेन्ड थानायनि उनावबो आंखौ मानो गोसोथोनायमोन हो नोंनो सानै नांगौ सरिलै सना आरो आं बेखौ जेबो खालामाखै दाङाखैबो बे गावगायासो आंखौ फैनानै गोबा फैदों आंथ' बेखौ जेबो खालामाखैना बेयाव आंनि जेबो गोरोन्थि गैया आंलाय नोंसोरखौ ओरैनो नायनोल'सो फैदोंमोन उन्दुबायना उन्दुआखै होननानै मिथिगौ आङो नों बे बिजुलिजों आं थायोयावबा बेसे अनज्लायो बेसे गोबालायो बेसे खुदुमलायो आरोथ' बैफोरलाय हुलुफोरा आं थानायानो जुदि गोबालायदों खुदुमलायदों आरोथ' बा बुंनोनो नाङा बेयाव आंनि जेबो गोरोन्थि गैयालै बेनो आंखौ फैनानै गोबा फैदों सिलथा नों गुन्दामारा साला गोख्रै बिजुलिखौ बे न'निफ्राय होखारहरदों मिथिबाय नङाबा खिन्थु नों आंजों थांनांगोन आं मिथिला नोंसोरनि बेफोरबायदि हुलु खालामनायफोरखौ आं मा नायबाय थानांगौ नामा आं नोंनि गार्लफ्रेन्डसो गुबुन नङा मिथिबाय बिखा गावदों आंहा दिनै बेफोरखौ नुनानै बिखा गावदों आंजोंल'सो मोन्थाय दङ नोंहा बिजुलिजों जेबो मोन्थाय गैला मानो होनबा नों बिजुलिखौ नांला होननानै आंखौनो गोसोथोखाबाय फा जनानै सिरि था खोनागोन जागोन दे आं नोंखौ साननैसोनि उनावनो लांगोन बेनिफ्राय आंखौ फैसा एसे जमायनोथ' होग्रो आरो आं बिजुलिखौ दाङाबो मिथिगौ ना बे गावगायासो दांफैदों आंखौ नायबाय था नों जुदि बेखौ दाङोना खिखांनाय दासो उदैखौ स्रां मोनलायबाय दे नोंसोरो उन्दुदो सानैबो मामा रायज्लायसोनायमोन जेबो रायज्लायाखैमोन माने आं बुंदोंमोन मा गुमैखौ नोंनि बायदिसो बयफ्रेन्ड नांगौ होननानै बुंबाय दङमोन आङो बयफ्रेन्ड नागिरनो होदों आंनि थाखाय नोंखौ बिजित गुमैया एसेबां अनखायो मालाय नै दानिबो नोंखौ फैनानै मालाय गोबालायदों अननायालाय अनो बियो गोबायाखैलै आंसो गोबादोंमोन बेखौ नों थानायखाय लाजिसोदों नोंखौ सफैगोन होननानै लाजिसोयो बिजुलि आं थानायखाय डिस्टार्बसो जादों खोमा न' मानो होनबा नोंसोरो अनज्लायनोनो मोनाखै बे साननैसोआ आं दङना डिस्टार्बनो आं गैयाबा बेसेदि नोंसोरो अनज्लायो खोमा न' माने खुदुमलायो गोबालायो ओमफ्राय आयौ नानै माबायदि बुंथारो जेबो डिस्टार्ब मोनाखै मा उर्मिला मानो बिदि बुङो एसेबांबो बिदि नङाहाय जोंफोरो बिजुलि मोनसे खोथा बुंनाय नोंखौथ' गुमैया गोबानासो उन्दुखायो खोमा न' माने बिदि गोबानानै उन्दुनो सम गोबायो आरो बिदि होननानै एनिटाइम गोबाना उन्दुना थायाना थेवब्लाबो सम गोबायो आरो ना बिदिनो सम हौवा नालाय मालाबाथ' रमेन्टिकआथ' जाखागोन नङा होमबा नोंहाबो जागोन आरो देनां बेखौनो बिजित गुन्दा माराया जेबो खालामा जेबो अना होननानै बुङो जों बायदि हुलु खालामखुमाबाय थायो सियाला दे होमबा फैदों सार थांसै आङो बेनिफ्रायथ' नोंसानि न'आ एसे गोजानानो जागोन माथो जेबो नङा आं थाबायना थांनो हागोन र' नङाबा आं नोंनो 50 थाखा हरनि बेनिफ्राय नोंसानिसिम गारि भाराया बेसेसो थांगोन बारा गोजान जाया दे आं थांनो हागोन 1.5 किल'मिटारल'सो बेनिफ्राय थांनो हागोन दे आं जेबो नङा दे होमबालाय थांदो नङाबा ससे दोनहैबावनो दे जेबो नङा नाङा फोजों सार मानसिफोरा आंखौ सन्देह खालामगोन बेबो नंगौ खोथाया दे अब्लालाय थांदो मोनैबाथाय फन हरबानो जाबाय मानो फन हरनांगौ आंलाय फोजों सार आं नोंनि गार्लफ्रेन्ड नङा मिथिबाय न' मोनहैबानो दे आं नोंखौ फन हरनो दिनैनि थाखाय थेंक इउ देनाय थेवब्लाबो आं फन हरा आरो नोंबो हरनाङा सरि माने ओरैनो आरोना माबा ओरैनो मोनहैबा खेबसे हरबानो जाबाय हरबाय थानाङा आंथ' नोंखौ हरबाय थानो होआखैना बिबारि दे थांसै आङो सोरबाफोर नुबाय बायगोन अबावबा नुबाथाय एसे बोरैबा सानगोन थांदो नोङो नोंनो गारि भाराखौ नांमारा होमबा आं नोंनो 50 थाखा होगौमोन ना नाङा फोजों सार दे नोंबो थांदो बेनिफ्राय ओरैनोबाबो नोंखौ मानसिफोरा सिनायाखै जोंफोर गामिनिफोराबो सोरबा सोरबि नोंबो थां बेनिफ्राय आंजों नंबाथाय मायबासो सानगोन मानसिफोरा ओरैनोबा मानसिफोरा नङिफोरखौनो नंगौ बायदि खालामो दे होमबालाय बिबारि नंमारगौ थारैनो नोंहाबो दिनफोरानो गाज्रि जामारदों नोंना हौवायाबो गोमाबाय बिथिंजाय बेगाबो गोमाबाय दिनै मा जामारबाय दङ नोंनिया मानो गाज्रि दिन सोलिबाय दङ ना आंनि साव होनायफोरासो नांदोंबा आंथ' आगोल साव होयोमोन ना आंबो मानो साव होदोंमोन दिनै बोरैबा मोनो आं दा बिबारिखौ नुबानो बे बिग्रायाबो अबाव गोमामारखौ
साला जेबो माथो थोबसेबो मोनथिया बिनि बागै ना अबावबा हिनजाव लानासो खारखो ना थैबायसो मानसियानो मोनथिला दे आरो थांसै र' अबावबा आरो मानसिफोरा गाज्रि सानगोन सोर गाज्रि सानो बिबादिया थांबायानो आं गैयामोनबा मा जागौमोन दिनै बोरै फैगौमोन एथ' गोजान लामा सासेबो सिनाय हानाय मानसिबो गैयामोन बोरै फैगौमोन दिनै बेखौनो आंहा साननानै बोरैबा मोनलायलांदों मबाइलावबो रिसार्जआनो जोबना होदोंनो थै आं दख'नाखौनो मोजाङै गाननो रोङा दासिमबो आङो क्लास 8 मोनलायलांबाय नै नायनानो मोनसिगोन दिनै आइनि दख'नाखौनो मोजाङै गाननो नायदों र' आङो दिनै एसे जादों दख'ना गाननाया स्कुलावबो जाब्बा जुब्बा गानासो थाङो आङो मालाबाथ' आइयासो गानहोहरो आइ थारा आयु माथो दख'ना गानलायदों दिनै औलै आयै आं दख'नाखौनो मोजाङै गाननो रोङा बेनिखायनो दिनै माबा नायदों र' गाननाय नायदों मोजाङै आयु रोंगौआनो माथो आंनि लोगोफोरा जि मोजाङै गाननो रोंगौ आंल'सो मोजाङै गाननो रोङा दे लासैनो रोंलांगोन आइ आङो हाथायाव थांनि र' गोबाव सम जाबाय हाथायाव थाङिया दे थां आयै आइया थाबाबो हाथायाव थांगौमोन न' आइयाबो थांसैयोमोन नै बिहा बिमाखौनो गोसोखांलायबायहाय आयै आइखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो आं दाबो गोसोखाङो आइया मानो थैनांगौ दिनै आइया बोरै बिदि थैना थानायमोन दाबो गोसोखांबाथाय गाबनो ओंखारो आङो नोंसा आइनिया खाफालानो बिदिखामोन नालाय बिनिखायनो थैबाय आरो आइ दे नोंसा आइखौ नोङो गोसोखांनानै बांसिन गोसोखौ गाज्रि खालामना लाबाय थानाङा थौ आंजों हाथायाव थांनोबा थाङा दे आयै नों थां दे होनबालाय आं थांसै दे थां आइया आङो हाथायाव थांबाथाय बै मेथाइखौसो लाबोयोमोन बै मुरिया लाड्डुआलै दुलुरा बेखौसो लाबोयोमोन दिनै लाबोनाय आयै आंनो जागोन दे बे सासे गथ'आबो खालि बिमाखौल' गोसोखांबाय थायो आंनो बेसेबां अनखायो नोंनि बिमाया थाबालाय माथो आंखौ एसेबो केयारखौनो खालामनाय नङामोन नोंखौ उन्दैनिफ्रायनो एथ' आं गिदिर गोलाव खालामबाय अनबोबाय जा नांगौ बेखौनो होयो जेबो खोमियानो गैखाया थेवब्लाबो आंखौ मानो जेनेबा असे बिमा बायसिखौनो खालामा बियो खालि बिमाखौल' गोसोखांबाय थायो सबायखौल' सम सम रागासो जोंलायलाङो आङो सबायाथ' थैदों मोजाङानो जादों दिनै सबाय थानायमोनबा आंखौ माथोखौनो होनाय नङामोन बियो दे थादो आरो आइ थैनाय मानसिफोरखौ गोसोखांबाय थानो मोना मिथिगौ ना थेवब्लाबो आइखौ गोसोखांबाय थायो माथो खालामबावनो हायै दे थेवब्लाबो गोसोखांनानै नों गोसोखौ गाज्रि खालामना लाबाय थानाङा थांसै आङो बै गाज्रि दिनखौ आं मालाबाबो बावनो हाया आं दिनै 14 बोसोरानो जासिगोन थेवब्लाबो बै गाज्रि दिनखौ आं बावनोनो हायाखै दाबो गोसोखांबाथाय गोसोखौ जोबोद गाज्रि मोनो नाथाय आइ दालिमा मानोबा आइखौ रायखांबानो गाज्रि मोनो नाथाय आङो रायखाङाबा थानोनो हाया गोसोखांबाय थायो मा बाजै नोंनि बेगखौ खावना लांबाय एसेबां साहस आं थानांगौमोन बै सिखावनि आथिं आखाइ गासिखौबो सिफायजोबना दोनगौमोन आङो ओमफ्राय बाजै नोंखौ रावबो मदद खालामासै आरो गैया मानसियानो बारा गैयामोन सानै ना साथाम दंमोन बिसोरबो नायबायसो दङ एसे फैसा दङमोन बेगाव बाजै नों आंखौ मानो फन खालामासै दे आं नोंखौ लायगौमोन ना रिसार्जआनो जोबना होदों मिनिसोरां मानोथ' सोना लायाखैमोन देनाय नों दिनै बावदोंमोन आं मिनिसोरां ओमफ्राय बाजै नों एथ' गोजान लामा नों बोरै फैखो आं दा मा होनना बुंनो फोजोंसारखौ दोनफैदों होनना बुङा बेनि फैसा दाहार लाना फैदों होनगोन आं दिनै फोजोंसारखौ लोगो मोनामोनबा आं गिजानिबा न'आवनो मोनफैनाय नङामोन खोमा मा फोजोंसार बाजै नों फोजोंसारजोंसो फैदों फैयाखै बेजों बिनि फैसा दाहार लाथ'दों आङो माने बिनि फैसा दाहार लानानै फैदों नङाबा बोरै फैनो दे रावबो सिनाय हानायबो मानसि गैया आरो बिबालाय सोर होगौमोन दे असिना मानसिनो रावबो होआना जेन टेनिसनि उनावदि फोजोंसारखौ लोगो मोनदों आङो बिनिफ्रायसो दाहार लाना फैदों आं उफाय गैया बेनिफ्राय मानो दाहार लानाय नोङो बाजै गिजानिबा बेलेगफोराबोथ' नोंखौ मदद खालामनो हानायमोन ना नों बिनि मददखौनो लानाङामोन ना दे जेबो नङा दे माथो खालामबावनो आरो उफाय गैयियाव सोरलाय मदद खालामनो दे बिहामजोखौलाय ओजों रावबानो सिनाय हानाय मानसियानो गैया ओरैनोबा बेगखौ लांनायावबो रावबो होसोआसैबा आयै रावबो होसोआसै ओरैनो नायबायल' दङ बिहामजो बेगावलाय बेसेसो फैसा दङमोन 3000 दङमोन आयै गैला लांजोबबाय थाइसेबो गैला दिनै आङो डकुमेन्टसफोरखौ लाङिखायसो लांबा मा जागौमोन दिनै साला सोरमार बे सिखावा बाजै ना बेफोरो फोजोंसारनिसो साललै औ बिनिनो सालमार माने नोंनि पिसा खालामबाय थायो बियो नों अबाव थाङो अबाव थाङा बे फोजोंसारानो नोंखौ मोजां मोनथों होननानै
नोंखौ मदद खालामफ्लादों बियो नोंखौ मोजां मोनथो होननानै गासिबो बिनिनो साल गोजा सिखावा बिनो खावनो होदों सिखावखौ नङाबा फोजोंसारालाय ओजों बोरै ग्रोब मोनहैनो दे नङा खोमा मानो नङा जानो बाजै फोजोंसारानो खावनो होदों नोंनि बेगखौ नङाबा नोंजों बोरै ग्रोब मोनहैनो बियो सिखावखौ बिनो खावनो होदों होनबासो नोङो मोजां मोनगोन ना होनबासो नोङो इमप्रेस जागोन मिनिसोरां बुंनायालाय मा नंमारगौ नामायो फोजोंसारानो खावनो होमारदों नामा गासैबो बिनि साल नंजोबाथ' नंमारगौबो आं जेराव थाङो बेखौल' लोगो मोनबाय थायो आंनिनो पिसा खालामबाय थायो नामा बेलाय मिन्थिला दे आरो मिनिसोरां आं हमनोनो हाला नंगौलै बाजै बिनो मार र' बेखौ मालाबा लोगो मोनथों र' खुगायावनो सौख्लाना होगोन आं बेखौ नाङा आबा नाङा नङाबोथ' जानो हानाय ना फोजोंसारा डाइरेक्ट बेखौ दाय हमबाबो जायाना जों दा रावबोथ' नुवाखैबो मिथियाखैबो बिदि डाइरेक्ट दाय हमबाबो मोजां नङा खोथाया आबा बिदि सौला सौसि खालामनाङा मिथिगौ ना फोजोंसारा नङा सोरथ' जाबावनो आयै बे फोजोंसारानो जुग आंनिबाथ' आदाखौ बिनो माबा मोनसे खालामदों मानोना आयै बियो बिबारि बाजिखौ दाबो मोननो हास्थायो बाजिनि थाखाय फाग्ला जाना दं बियो बेनिखायनो दासिमबो हाबा खालामाखै माने बाजैखौ बियो माने गावनि खालामना लाथारगोन बियो मानसिखौल' नुनो हो बेखौ आं नागारनायाव गैया बेखौ नाङा मिनिसोरां बिदि डाइरेक्टलि बुनायाबो मोजां जानाय नङा नङाबोथ' जानो हानाय ना औ आबा बिदि नङा दे बिदि नङा नोंसोर फोजोंसारबायसि मानसिखौनो फोथायो फोथाया फोथायनाया थेवब्लाबो नङाबोथ' जानो हानाय ना मिनिसोरां